खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बिटिआरआव फिन जोनोम जाफिनो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन मुंनि मोनसे आफाद। बे आफादखौ थांनाय सानखालि बाक्सानि मुसलपुराव दाफुंनाय जायो। थारैनो मख'नाया गोनांदि बर'फोरा गावनि हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनो गावनि राव हारिमु बिजों थुनलाइ गाननाय जोमनाय आरो धोरोम गासैखौबो लानानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदोंमोन। नाथाय बर'नि जांख्रिखांनाय जारिमिनाव मोनथाम गोरोबथा जालांदोंब्लाबो दासिम बर' हारिया आलादा रायजोखौ मोनफुंनो हायाखै। बबेखानि मोनसे समाव उदां बड'लेण्डनि थांखिजों आखायाव हाथियार दैनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायाव गोनांथार बिहोमा लादोंमोन बिएफ हानजाया, जायनि गेजेरजों बिएफ हाथियार दैग्रा हानजानि सोमावसारनायखौ मान होनानै आसाम सरकार आरो भारत सरकारा सावरायनायनि गेजेरजों बिएसि गोरोबथाखौ खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामदोंब्लाबो दिनैसिम उदां बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंनो हायाखै। बेखौ नोजोर बोनानै आगुनि बारग' भलन्टियार फर्सफोरा मैया फिन उदां बड'लेण्ड रायजोनि दाबिखौ अहिंसा खान्थिजों सरकारनिसिम दैखांफिनो। बाक्सानि मुसलपुराव जुनियर स्कुलाव मोनसे जथुमानि गेजेरजों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन मुंनि आफादखौ दानाय जायो। बे आफादाव क'क्राझारनि दलिन ब्रह्मखौ आफादगिरि आरो बाक्सानि सिन्टु बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि बिबान होनाय जायो। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे आइजोनि गोथै देहानि जायगायाव हरदों सासे सिनाय मोनि हौवा मानसिनि गोथै देहाखौ। बे जाथाया नुजाथिदों उदालगुरि भकतपारानि कसारिपारे मुंनि गामियाव। उत्तर गुवाहाटी जिएनआरसिआव थांनाय सनिबारखालि सासे जुतिका बसुमतारी मुंनि आइजोखौ फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय फाहामथाय होदोंमोनब्लाबो जुतिका बसुमतारीया जिउ गोमानाङो। मिथिनाय बायदिब्ला जुतिका बसुमतारीया सनिबारनि हरनि 11 रिंगासोआव जिउ गोमानाङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जुतिका बसुमतारीनि गोथै देहानि जायगायाव न'आव मोनफैयो असुतोष सरकार मुंनि सासे हौवा मानसिनि गोथै देहाया। मिथिनायाव असुतोष सरकारनि न'आ उदालगुरि जिल्लानि खैराबारि गामियाव। बे जाथाया न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौबो दुखुनांथाव खालामदों। थांनाय सनिबार हरनि 11:30 रिंगायाव चिरांनि बासुगाव नोगोरनि थागिबि जगत ब्रह्मखौ सानै सुबुङा दाय गैयालासे गाज्रियै बुनानै गालाङो आरो न'खरखौनो सिलिंखार खालामलांगोन होननानै धमकि होलाङो। मख'नो गोनांदि बुग्रा सुबुंखौ रियान राय आरो शंकर राय होननानै खौरां मोननाय जादों। सासे बर' सुबुंखौ मैदेरा गाथारदों। बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लायाव मैदेरनि गिख्रंथाव उदखार। फिन सासे बर' सुबुङा जिउ गोमानांदों मैदेरनि उदखाराव। मैदेरनि गाग्लोबनायजों माब्लाबा न' बां, माब्लाबा आबाद फोथार सिलिंखार आरो माब्लाबा सुबुंनि जिउ खहा। बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लानि हाग्रा ओनसोलनि गामिफोराव हरनि समाव मैदेरा गिख्रंथाव महर लादों। बेबायदिनो चिराङाव फिन मोनसे गिथावना जाथाय जाना थाङो। चिरां जिल्ला बिजनी खुख्लुं फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 4 नं. ए धरमपुर गामिनि 82 बोसोर बैसोनि रबिराम बसुमतारीखौ मैदेरा बुथारनानै गालाङो। बुथारजानाय रबिराम बसुमतारीनि फिसाज्लाया फोरमायनाय बायदिब्ला मोनानि 9 बाजिसोआव रबिराम बसुमतारीया बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। बे समावनो हरखाब मिथिस्लाब मोनै मानास हाग्रामानिफ्राय फैनाय मासे मैदेरा रबिराम बसुमतारीखौ गाथारनानै गालाङो। गुवाहाटी लख्रानि बामोनपुरायाव मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों। सानै सुबुङा सासे हिन्जावसाखौ खामानि होगोन होनना फुस्लायना थगायनानै गुवाहाटीसिम लाबोनानै जिनाहारि खालामनो नाजानायनि खौराङा सोराङाव फैदों। बे जाथाया नुजाथिदों गुवाहाटी लख्रानि बामोनपुरायाव। दायनिगिरि सानै सुबुंफोरनि मुङा जादों आमिरुल इस्लाम आरो आबु आब्दुल्ला। मख'नाय बायदिब्ला बे सानै सुबुङा हिन्जावसाखौ खामानि होगोन होनना फुस्लायना थगायनानै गुवाहाटीसिम लाबोयो आरो लख्रानि बामोनपुरायाव गंसे बिल्डिं न' लुबाय थानाय जायगायाव लाबोनानै जिनाहारि खालामनो नाजायो। दुखुथिया हिन्जावसाया बशिष्ठ पुलिस थानायाव थांनानै पुलिसनि सिगाङाव जाथायनि सोमोन्दो फोरमायो। बेनि उनाव पुलिसआ दुथां सानैनि सायाव केस रेजिस्टार खालामो आरो दुथां सानैखौ हमनो हायो। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे बिफाया गावनि असे फिसाखौनो बिल्डिं सानिफ्राय गाहायाव गारख्लायहरदों। गारहरनायनि उनाव बिफाया गावबो बिल्डिं सानिफ्राय बाज्रुमदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांथाव। गावनि न'खरनि जेंनाखौ लानानै फेग्रा मुवा जाग्रा लानानै गावनि असे फिसानि सायाव बेबायदि इनाय खालामनाया जोबोद सोमोनांथाव आरो दुखुनांथाव। बे दुखुनांथाव जाथायानो जादों दिल्लीनि कालकाजियाव। जाथायानो जादों फिसाइ मानसिं आरो बिसि पुजानि।
मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानैनि सोमोन्दोआ बे समाव मोजां नङामोन। बेनिखायनो बिसि पूजाया गावनि फिसायखौ गारनानै गावनि फिसा सानैखौ लानानै माखासे सान सिगां गावनि बिबैनि न'आव दंहैयोमोन। बे समावनो थांनाय शुक्रबार खालि फिसाया जौ फेनानै गावनि बिसिनि न'आव थाङो। बिसिजों नांलाय खमलाय जाहैयो। नांलाय खमलाय जानायनि उनाव हरनि 10:30 रिंगायाव फिसाया गावनि 2 बोसोर बैसोनि सासे फिसाखौ लानानै बिल्डिंनि टेरेस सायाव गाखोबोयो आरो गाखोबोनानै गावनि फिसाखौनो टेरेस सानिफ्राय हायाव गारख्लायहरो। लोगो लोगो गावबो टेरेसनिफ्राय बाज्रुमो। मख'नो गोनांदि टेरेसआ हानिफ्राय गासै 21 फुटसो गोजौमोन। बेबायदिनो गिख्रंथाव जाथायजों बिफा मानसिं आरो गारख्लायजानाय फिसाया गोब्राब जोखोम जायो, जायनाखि फिसाला आरो फिसाय सानैखौबो मोननै आलादा देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। पुलिसआ बेखौ खौरां मोननानै बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। गुजरातनि तापी जिल्लायाव फिसाजोनि कलेज फिस होनो हायैनि थाखाय बिफा बुकुल पटेलआ बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। दिल्लीनि डेपुटि चिफ मिनिस्टार आरो एपनि दैदेनगिरि मनीष सिसोदियाआ मोनसे निउज रिपर्टखौ टेग खालामनानै बुङो, बेयो जोबोद लाजिनांथाव बाथ्रा दि बेबायदि जाथाया 21थि मुगायाव नुजाथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।